जरा सबै का ताखुक सो सांगुरी खालाई नानी जरा सबै का बुखुक सो पाकुरी सनाई बेलायनो खातंग जगनाय मांखलि हाय कबा पेपर सारक नि बागै बेलायनो खातंग जगनाय कक्तमा मांखलि फाइवि सकफैका साविमनका दिनै बुबाग्रा जे हाथाय कतर हांगार स्ट्राइक खालायमनि यागुरनो जे पेपर सारकनो कायसे कायसा सल्युशन तो बुइ फायनाय हनै जे बुबाग्रा अक बुकसा खालायबुइ दिल्लीआव थांगै जे दिल्लीनि दरबार न कतर थांगै अरनि स्वराष्ट्र मन्त्री बै थांगै जे कक सलायमनि यागुलो कबै कबैनो तेपरा सारंनि जे यक थाय मान थाय शक थाय रगना तैविनो जे एकॉर्ड साइन खालायबै तुबै फायमनि यागुलोनो बुबाग्राबो हाथाय कतर फायबै जे कक सावै क्रां थांमनि जे एन्जॉय खालायदि आनंद खालायदि तंथगलायदि फेबा लिमिट बायनो तंलायदि नै कायसा बुबाग्रा सामनै तंगो माइखोनो नाहारैनो तेपरा हास्ते गोनांगुइनो ओ बुबाग्रानि कक थायनो रगैनो तरक जे मानसाकनो जागा जागा आमसाइवनो बुबाग्रानि ककनि मतेनो एन्जॉय खालायलेमनि ते पालि थंलायमनि जे ताबक तेपरा सारक कबै कबैनो सल्युशन मालानि थांवै तंगो माइखोनो तिनि युबि नगर आमसाइ जों साविमनका 30 किला बागमा कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक युबि नगर आमसाइवनो तिनि ओ आमसानि लुकरक तिनि बुबाग्राना हामबाय याफारलायमनि ओ हामबाय याफारलायमनि यागुलोनो तिनि पालि थंलायका रं थंलायका तै मोसालायका माइखोनो बुबाग्रानो तै हामबाय रलायमनि लायनो मांखलि कतर आव तेपरा सारक यक वानि ताबक फासिं थांगै तंगो आबनो रगैनो ओ युबि नगर आमसाइनि जरा तेपरा मथानि लिडार टंनाय दक माइखोनो तिनि मांखलि कासावि फायका बिलायनो खातंलायजाक मोनैलायजाक ते मोसालायजाक पालि थंलायबो माइखोनो तिनि दफने टिभि मांखलिओ ताम कक साखा खनाय नगरि तिनिनि ओ पालि थंलायमनि तंथकमनि सालनो तैबि ताम कक साखा जयकरै नायतंदि दफने टिभि मांखलिओ बोले कचार बोहिया कोपुर बोहिया आचुक थाइबो नांगिया लेलाय थाइबो नांगिया सिनि मानथायनो से सोंला सानै तंगो निनियानि बागैसे जबा खायना नांगो निनियानि बागैसे बोले चिर तंगो निनियानि बागैसे सबा खायना नांगो भाइ बायदि ओ बुखुक सो पाइथानि जबा थांलायनाय भाइ बायदि अ ताखुक सो पाइथांनि जबा थांलाय चीन दफान टीवी चैनल ने बिसिंग हाबनाव ने बिसिंग ब्लाइ लामसगो और जगह संनु का हमदरम खाय पालेरो सालाय थांनाय तमनि इनका और थांनाय तमनि ब तमनि बिसय कि माने तमनि बांगै और थांनाय नांका इसे साइखना रे बेलाय हामबाय तिनि दफानि टिभि न और फाइबै तिनि मानसाइ बागै जरा तिनि हमदरम लाइमाने के तिनि बुबाग्रा दिल्लीआव थांबाय दिल्ली थाया कसकां तिनि हाथाय कतर हांगार स्ट्राइक खायै चीनी त्रिपुरासानि हामखायनि बांगै जे दिल्लीआव थांबै एग्रीमेंट साइन खायफामनि तैखौ याक खालि खायावै यागो मानै तैबै चीनी एग्रीमेंट न चीनी होम मिनिस्टार बाय सालायै तै फेमिनि बांगै जों आरो बेलाय खुसि बेलाय जोंखौ जों आरो हमदंखे बनबं जों पालायलायमोन इनका आंते कैसे संनाय सोशल मीडिया लोग दङ गोबां बै बासा नेगेटिभ ब्लगवासं तगबायो माने एलायन्स मन या गलो तै गुबुननि आलकाजों पायनाय बखारक बुबाग्रानि न नाहरैले नों तमा कक्सानाय आमा बेलाय नोंनि कुइसन काहानो दानि हमले अनेके बरो बुसिया दङ एलायन्स थांबायखे जेमन आगेबो दङ अब मंकुइसालिया अनेक पार्टिरो बीजेपी बे एलायन्स थांबायखेनो उराक बुल थांबाय हाफानि चिनि ताबक चिनि बुबाग्रानि एलायन्स किन्तु बीजेपी बाय हायसि चिनि भारत सरकार बायसे एलायन्स भारत सरकार माने एनडीए सरकारो मा असले बीजेपी सरकारिया हानि बेयाव चिनि त्रिपुरा मथा जत्तखन चिनि बुबाग्रा तंसाक चिनि त्रिपुरा मथा कुबुल बायबो थांया जों बीजेपी बाय जयन खाया हासि जों एनडीए सरकारो जों जयन खाया हानि बाङै आं चिनि जत पाब्लिक दंनाय रक बा चिनि जत बुबाग्रानि सपोर्टार दनो कयन निसोबो निरक खाता देलदि जों म बीजेपी बाय दाय थांया जों गप एनडीए गभर्नमेन्ट जों गाय हानि बाङै जों बाय थांया सांगुरी खालाई इनके ते कैसे संसनाय तब निया फरनो लायो निया फरनो
अखरियो पका सोशल मीडिया सब माने बेसेबां भाइराल दं तो बुबाग्रानि मांसिं रगनो फटो रगनो सकमा रगनो पका गबनो तुइ लेनर नि रिएक्शन भाइ अमो आसले अनेक बरक बुसिया तंगो तिनि बुबाग्रा नाय खास आलो ना किन्तु तिनि बुबाग्रानि एग्रीमेंट नो बुसिया अमो बरक तंगो आनि बाङैनो बमाय हदे पर दङ आनि बाङैनो तिनि तिप्रा मथानि बरक तिनि बुबाग्रानि दारावारि जतनो बुथोइ रयनि सरकार अमाय सियारनो बुथ्रै मारनाय आबोनि रिएक्शन नो जों बरनो बुलायनाय तलायनाय हाया तिनि बुबाग्रानि जे एग्रीमेंट बनो जों फुलफिल तागो सांखे मोननाय बुकावनो जों बुसिरै मारैनाय बनो बुसियानि बाङैनो बो आसा बुल थै बुबाग्रानि नाम के लास्ट सुसनाय तिनि अर जगा तंग थमो बो बुबाग्रानि दागे मंबाय नि अम हाय पालायने आं साइमन काय पनो या बा पुसुक जरा तयो बुबाग्रानि नाहार मंग पतर एबा अर तो हाफांगो मन्त्रि कुनि रलाङा बन तै पुसुक जरा तै सिनि तिनि प्रासत दफानि बागै हामख्राय तो नाय बले नों बाके लोकरना ककसार नाय लास्ट सुसनाय हमो तिनि मिनिस्टार मा हाय हमिस मिनिस्टार नाना हेके बुदनि आगे नि जों बरबाय इलेक्शन खामो हाय फानो तिनि बुबाग्रानि जों नाय माने तिनि ति प्रसारनि बां हाय बायके तो बनाय बनो तो बवा नेके तिनि केबिनेट मिनिस्टार नि जे मिनिस्टार नि नां सै माने नो इंडिया हो मान खानि बाङै तिनि बुबाग्रा इंडिया बाय जुगुङै तिनि प्रग्राम खानि एमएलए रगनो मिनिस्टार बरखा के तिनि बायरे तैबो तिनि बुबाग्रा नु बुदार खाय आन्दोलन खाय दङ ताइ ताइबो तिनि मान तिनि बां तांसो तां तिनि बुथुमा लोकसभा खाय दङ लोकसभा हो तिनि बुबाग्रानि नेतृत्वनो परबतिफ्राबो तिनि प्रग्राम खानि प्राप्तिङै दिल्लीयाव बुथाङै उपावरना तिरजाकनाय हानिबा आंखे बेलायखि खातङो तिनि बुबाग्रा तिनि बां एमन बाबे हामखाय तो बनाय जों ताइ मा करेने मसिनाय अमा आं गोसो खेंनो हि सामाया आइबनो तिनि बुबाग्रा एमन बाबे तिनि बां तांखौ ताइ मा बिदिनो क्लियर के सिनेमा ये सागरे आं तिनि यो बिनो हामबाय बोले कचा बोहिया कोपुल बोहिया आजुक थाइबो नाया लेलाय थाइबो नाया सिनि मानखायनो से सोंला सानै दङो निनियानि बागैसो जबा खायना नांगौ निनियानि बागैसे बोले चिर कंगो निनियानि बागैसे सबा खायना नांगौ हाय बायदि ay dapat sih Tên sao mà